रायजोफोर जों मोजाङै दङ जों मोजाङै जेलनिफ्राय फैबाय जोङो 7 तारिख जानुवारि फुंनि 2:30निफ्राय जेलाव दंहैयोमोन जोङो दा दिनै गबाय जोङो 91 दिन फुरा 3 मास जेल जादों जोङो दा जोंखौ नङै केसाव जोंखौ फानदायनानै जेल जादों जे जोंलायनो एखेबारे भारत राष्ट्रनि बेरेखा जुद्ध नांनो थाखाय हाथियार बुथुमदों आरो माने उग्रपन्थीजों माने दल गठन खालामदों बेबायदि मोनसे बानायनाय मोनसे केस होनानै जोंखौ जेलाव जोबदों दा दुखुनांथाव दा बेबायदि जुदि जायोब्ला जे बिराद अननाय जायो मोनसे न'खरखौ धंस' खालामनो नागिरनाय बियो अननायल' नङा बे पापनि बाथ्रा जायो दा दिनै बिक्रमखौ मिथिगौ आङो बिक्रमआ सासे खन्थाइकार मानसि निर्दोषि मानसि आरो हितेश बसुमतारी बेबो सासे MLA बोसोरबा जानाय EM बोसोरबा जानाय 10 बोसोर जानाय हा बेनोलाय माने अस्त्र नांगौलाय नाङा बेनो जेबो दा बेफोरबायदि मानसिखौनो जों जुदि गेजेराव अस्त्र मोनदों होनलायनाय आरो जोंखौबो बेजोंनो लिंक खालामनानै जुदि भारत राष्ट्रनि बेरेखा जुद्ध नांनो नागिरदों होनना बुंब्ला बे मिनिथावथाव राव जायो आरो रायजोफ्रा बयबो मिथिखागौ आरो मिडिया पार्सन बयबो जोंखौ मिथिगौ जों माबायदि मानसि जों मा मावो बयबो मिथिगौ दा उदि जोङो जोंनि बाथ्राखौ बुंनानै जों गावखौनो गाव जे माने निर्दोषि होननानै जों प्रमान होनांगौ बे खुनु जुक्ति गैया रायजोफ्रानो मिथिखाजोबगौ दा जोंहा जेलाव थानानै हयथ' जोंखौ सानदों बिराद खस्थ' मोनबाय नामा सानदों जों रावबो खस्थ' मोनाखै जोबोर मोजां नोंथांमोना जों नुदों जों बिराद लेम खुंना फैदों मोना सिगांफ्रा बिराद मोजां जोंनिया जों खोब रंजा खुसि थादों जेलाव बयजोंबो जों बयखौबो जेल सिङाव थानानै सोरबा माने जेल जानाय NDP मानसिफोर लोगो मोनो जों बिसोरखौ दुखु खालामदों बिसोरखौ जों बुजायदों बिसोरनि गोसोखौ माने गोरा खालामदों जोङो आरो गोबां बिदिनो जेल जादों बायदिसिना केसाव NDPजों लिंक दं बायदिसिना होननानै जेल जानाय दङ आरो ड्राग्सनि दं जेल जानायफोर जों बिसोरो बुजाय गासिबो मोजाङै जों टाइम खाथायबाय थायो जेलाव आरो जोंथ' बुंनो थाङोब्ला जेलाव जोङो मख'नाय जायो जेलाव जों बे माने जेल सिङाव जेल जानायफोरनो जोङो एखेबारे बे जों माने ड्राग्स लागोर बिसोरखौ जों बुजायनानै जों बिसोरो समायखिरा लादों दिनैफ्राय जों ड्राग्स जाला बिदि समायखिरा लादों जों मन्दिरावनो शिब मन्दिराव आरो लोगोसे बिसोरखौ जों खानाय दिनै सिनहोनानै जोङो जाहाथे ग'ब्ला जाहाथे माने ड्राग्स लाया बे बाथ्राखौ जों बुजायदों जोबोर मोजां जादों बयबो मोजां मोनदों जेल सिङाव मोजां मोनदों फुर्ति थादों आरो जों खेला दुला जों जेलाव होबायानो जाहाथे बयबो फुर्ति थानो हायो बेबायदिनो जेलाव थानाय समाव मोनसे मोजां खबर जादोंबा जोंहा दिनै जे जोङो थांनाय जायनाखि 2014निफ्राय जों न'सरनायाव जों केस होदोंमोन बे केसाव जे जों देरहानो हादों दा बे निउसखौ मोननानै जों बर' जाथिनि थाखाय बिराद गिदिर देरहानाय बेयो जोंनि गोसोआव खोब मोजांसिन मोनदों मन'बल फैदों जोंहा दा बे निउसखौ बयबो रायजो राजा मिथिदों बयबो गोजोननाय मोनदों दा बेनोल' आं बे बाथ्राखौ उनाव बुंबावगोन